मोनाखै दाबो मोनाखै माथो देखो सामब्राम हाइजें थाब मोननायनि बांद्राय दा मोनहो दे दहाय खासि पाउडार जाहोनांगौ अमा बेदर बै ओंखाम दिपसिना ओंखाम बै दालि हा लकाल दाउ अखा सिबायरा नैबे बयलारनिया गिदिरा गस्ला सिबोनाखै बे लकालसो मेदाम हांगोन ना माथो हाङा मेदाम गोदागोनसो गोदानानै हांनायसो जागौ नंदोंमोन आङो होमबा मोनसे हांसै मेदाम नोंनो आंनो औ थारमाने जोंना गथ'फ्रा देग्लाय मोजां रिजाल्ट खालामदों नालाय प्रिन्सिपाल सारा जोंना गथ'खौ आलासि जाहोनो नागिरदों आरो मा लोगोसे जोंनि फोरोंगिरि मानगोनां बिथांमोनखौबो लाफानानै ज' गथ'फोरखौ एसे बोसोन होनायजों लोगोसे एसे ज' जालायनो नागिरदों आरो दे बेखौ हांनायदों माने जोंना देग्लाय गथ'फ्रा जोंना मोजां रिजाल्ट खालामदों नालाय ओंखायनो प्रिन्सिपाल सारा जोंना गथ'फोरखौ आलासि जाहोनो जोङो मोनसे गेम गेलेनो नागिरदों मानोना दिनै जोंनि स्कुलावहाय थांनाय SSLC आनजादनि रिजाल्टआवहाय जोबोद मोजां जादों जोंनि स्कुला 100% पास खालामनो हादों बिनिनो गेजेराव सासे डिस्टिंसन आरो सासे स्टार मार्क टटेल फार्स्ट डिभिजन 7 जन सेकेन्ड डिभिजन 11 जन आरो थार्डआव सासे थांदों बेनिनो रंजानायजों दिनै बे पास जालांनाय केन्डिडेटफोरखौ लानानै मोनसे फिसा ओंखाम जानायनि प्रग्राम खालामदों नाथाय जानाया दाबो रेडि जाथ'वाखै संनाय खावनाया मोनथ'वाखै बेनिखायनो ओरैनो थास्लायस्लाय जोङो मोनसे गेम गेलेनो नागिरदों अन्नानै जोंनि बे गेमखौ नायलांदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लाइक होदो कमेन्ट खालामदो जाहाथे जोंबो बेबायदिनो दावगालांनो हायो अन्नानै नोंथांमोनहा जोंनि बे गेमखौ नायलांदो भिडिअखौ नायलांदो Nơi phân dây cho mình bay nè. Dây cho mình bay rồi. Dây được. Mà không dây được. Dây. Là dây vào vừa. Đi dẹp xin bốc vai. Xanh như con bi chứ. Cái bốc dây sao vậy bi dây chứ. Hay bạn làm cái chuyện này. ओंखाम जानो नागिरग्राफ्रा नायदो ना बेफोरा माला मोनजायो जमना थानाय बायदि जानायखौबाथ' एसेबो नंखाया बुब्रा मेदाम जोंबो दंफायो जानायखौबाथ' ओंख्रियाबो जा आराम दल' थाबाय बे माबा सोरनि बे बुजानो माबा लानायानो मिनिदो बारे दुग्रा लानाया जोंहा खनसे बुजाखांखाबाय मिनिद' माबार सायाथ' नङा सिखालाय Sal. Itu apa sih? Ay. No, udah.
Ma punishment letter malah. Aduh, aduh. Aduh. ओंखाम मोनजानोसै जोंहा जिरायबाय नै नानि मोनहा रानगासिनो खुसिया दङ नै खावलायाव